Guys, hi friend, welcome back to my channel. Arabon thamunko ani channel आव फिन बरायफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। नै जा सान्दुं गाइस, ओमफ्राय दिनै लास्ट डे ट्रेनिं मोन, ओमफ्राय बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबाय आरोखि ना। ओरैबायदि खस्थ' मा बुंबावनो। ओमफ्राय जोङो बेयाव दखानाव एसे जाग्रा बेसाद जाबाय आरोखि ना। ओमफ्राय आङो पानिपुरि जादोंमोन, ओमफ्राय बिनि थाखाय बेफोरखौ जादिया आरोखि। लोगोफोरा चाउमिन पास्ता जागासिनो आरोखि ना। ओमफ्राय अमृत बिखय आन्दलना ओरैबायदि खस्थ' होबाय जोंखौ, बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ मेम'रि हिसाबैनो लानानै शेयार खालामबाय आरोखि ना। मानो होनोब्ला जिदिना खालिनिफ्राय रेस्ट्रिकसन खालामदोंना, बे दिननिफ्रायनो जोङो दासिमबो ओरैबायदि बे खामानियावनो नांथाबनानै थानांगौ जानानै दङ। दंफां होनायनिफ्राय नै दासिमहालागै माने गायजासिमहालागै बे खामानियावनो नांथाबनानै दङ आरोखि ना। गावनि खामानिनि लोगोसे बिखौबो लांफानांगौ जानानै दं आरोखि ना। ओमफ्राय आंहाबो नै न'आवबो दंफां गायनो थाखाय बेरा होबाय आरोखि ना। गायनाल'थ' जायाना, बेनि थाखायनो बेरा होबाय आरोखि ना। ओमफ्राय नै दा मोनाबिलि जाबायमोन, अखानायै गायनो थाखायनो आङो रेडि खालामखाजोब्बाय। दंफां गायदो नै बयबो। रश्मि, नों गायगोन ना गाया? गायगोन काबो। गायनांगौ बयबो ना, दंफां गायनायनि दिन। नों गायगोन ना गाया? दैमुनो हादोरमोनलाय? गायगोन ब्रा। औ गायनांगौथ'। होखावथारदोलै नै जोंहा बिनानावा मावनाया। ओमफ्राय नै आंहा केक अर्डारबो दंमोन नालाय, केकखौबो बानायबाय आङो। मोनायावनो फ्रायानो बानायनाय जाखायो आंनिया केकआ, मानो होनोब्ला सानाव बिदिनो बेस्थ'जोंनो बानायनाय जाखाया आरोखि ना। गुड मर्निं गाइस, दिनै 17 तारिख, दंफां गायनायनि दिना फैयै फैयै दिनै सफैथारबाय आरोखि ना। नै जोंहा बेरेफुंजानि देलायजोबथारबाय बयबो। आंहाबो नै रेडि, डायरि सायरि लानानै ओंखारबाय। दंफाङाबो रेडिया। टाइमाबो सर्ट नालाय, जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टआव होदों 6टानिफ्राय 9टासिम आरोखि ना, 3 घन्टा। स' बिनि टाइमावनो जोङो मेकआप खालामथारनांगोन। आंनिया जोंनि ग्रुपनिल' नङा, माखासे आंहाबो गोबां दायित्व दङ, बिनि थाखायनो एडभान्स। बेनो गाइस आंना गभमेन्टनि मोननाय दंफाङा। रेडि जादोंसो माबार। टाइम जानायनि सिगांनो गायखानो होननानै रेडि खालामखाबाय आरोखि ना आङो। ओमफ्राय गायखानानै लादों। ओमफ्राय टाइम जानाय लोगो लोगोनो जिअ' खालामनो होननानै बै समखौ नेनानै थाबाय आरोखि ना। 5 मिनिट सिगांनो आङो रेडि खालामखाजोबनानै लादोंमोन आरोखि ना। तितासापमोन आं गायनाया। नोंथांमोनाबो सोर सोर दंफां गायदो अननानै आंनोबो कमेन्ट्सआव खोन्थाहरसाय। फांबैसे गायदों? आं फांब्रै गायदों दे गाइस। ओमफ्राय नै दिवां बिस्कुटजों दंफां गायखांनानै साहा लोंनो नागिरबाय आरोखि ना। केकबो एसे दंमोन। ओमफ्राय साहा लोंखांनानै आङो दाबसे जायगायाव फैनांगौ जाबाय, मानो होनोब्ला आंहाथ' गोबां दायित्व दंमोन होनखादोंना, ओमफ्राय बेनि थाखायनो फैनांगौ जाबाय आरोखि ना। मानो होनोब्ला ट्रेनिंखौ होदोंमोन होनानै, ओमफ्राय थेवब्लाबो माखासे मबाइल प्रब्लेम होबाय थानायनि थाखाय आङो बिथांमोनखौ नायनो फैबाय आरोखि ना। नै गोबाङानो गायखानानै दोनदों, ओमफ्राय जास्ट जिअ' खालामनाय जादों आरोखि ना। बै दिना फुंनिफ्रायनो माला सम थांदो फात्ताखौनो मोनदिया। मानो होनोब्ला सोरांनायनिफ्रायनो बेयावनो नांथाबनानै थानांगौ जादों आरोखि ना। सानसे ओंखामानो गैया, ओरैबायदि माने बेस्थ' जानानै थानांबाय आरोखि ना। बिथांमोनाबो मोजां ट्रेनिंखौ मोनदोंमोन, ओमफ्राय नाथाय प्रब्लेमा जाहैदों मबाइलानो। मेन प्रब्लेमा मबाइलानो जाहैदों आरोखि ना। ओमफ्राय फट'खौल' लानानै दोननाय जादों। इदिनाखालिथ' सार्भार डाउननि थाखाय जोङो फट'खौनो आपल'ड खालामनो हायाखैमोन नालाय। जिखिनि जोङो दंफां गायदों, अर्डार हिसाबै जोङो फट'खिनिखौ थिखांनानै दोनदों आरोखि ना। ओमफ्राय नेक्स्टआवसो जोङो फट'खौ आपल'ड खालामनो हादों आरोखि ना। नै बायदेवाबो बिराद खस्थ' खालामदों, बिबो खालामदोंमोन जिअ' टेटखौ।
ओमफ्राय नै नोंथांमोना नुनो मोनगोन जों बेसेबा हाजो माबादि फटक लानानै खामानि मावदों। सेस हेपि बिश्वकर्मा फुजा गाइस नोंथांमोननिसिम आंनिफ्राय। ओमफ्राय दिनै बिश्वकर्मा फुजा नालाय ओमफ्राय जोंहाबो न'आव फुजा होबाय आरोखि ना। ओरैनो रावबो पुरहित गैया गाइस, जोंहा न'आवनो फुजा होनानै जोंनो बिदिनो खुलुमबाय आरोखि ना गोसोजों। ओमफ्राय नोंथांमोना 17 तारिखआव दंफां गायनायखौ फट' आपल'ड खालामजोबनो हादों नामा? जों खिन्थु हायाखै दे, 18 तारिखआवसो दिनैसो खालामनो हादों आरोखि ना। माखासे मर्निंआव खालामदों ओमफ्राय फुजा जोबखांनानै माखासे खालामबावगोन होननानै दं आरोखि ना। ओरैबादि खस्थ' होबाय आरो मा बुंबावनो, अमृत बिखाय आन्दलननि खस्थ'आ माने गोसोआव थालायनाय खस्थ' जानानै थाबाय आरोखि ना जोंनि थाखाय। ओमफ्राय बिनि थाखायनो आङो बेखौ मेम'रि हिसाबैनो थाथों होननानै आङो बे भिडिअखौ बानायदों आरोखि ना। आंल' नङा, गोबां खस्थ' मोनदों माने। आरो 17 तारिखआवथ' ओरैबादि मर्निंनिफ्राय हरनि 10:30 11:00लागै माने जोङो ओरैबादि बेस्थ'आव दं आरोखि ना। मानो होनोब्ला जोङो मोनानानै न'आव सफैखांनानैबो रिपर्ट हरनाय मानाय बिदिनो मबाइलावनो ओरैबादि बेस्थ' जानानै थानांदों आरोखि ना। ओमफ्राय नै आङो स्पाइडारमेन केक बानायनो थाखाय रेडि जाबाय। नै जेलि होदों आंनियाव। ओमफ्राय नै जाहांबायानो। माखासे बानायनायखौ देखायबाय थादिया, मानो होनोब्ला आङो भिडिअ लाबाय थादिया गरमनि थाखायनो। ओमफ्राय नै आङो बानायखांबाय। माबादि नुदों गाइस आंनि स्पाइडारमेन केक डिजाइनखौ अननानै कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो गाइस। आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। बाय बाय, लाभ इउ अल।